খাবাই খুবাইলাম সগো বিজেপি আগে ত্রিপুরা শাসন করবার ফেলে খাবাই খুবাইলাম সগো বিজেপি আগে মথাও ফেলে খাবাই খুবাইলাম সগো বুবা গ্রাকি 2014 বিজেপিও हाबनानै বিজেপিও हाबका प्राय आं 12 बोसोर एक जुगुंखा आं बिजेपियाव हाबका तारमाने नायनायखा बिजेपियावखा बुकारनि नक ताक फाइमेनखा आनि नक बिजेपि आबोखे बायरेनि नक सिंखा ताबो फाइमेनखे आनि बुफान नक आं किपलि थाइखा आं नायनायखा बिजेपि बुसुक जरा ताम दं 12 बोसोर एक जुग सामुं ताङै फानो आं आरो जागा कुनु तामो बार जाव नावै सामुं खालाय दं माने आजराव आं आगियो 2014 हिंगे मण्डलनि जेनेरेल सेक्रेटारि हिंखा आबुनि परेव 16 हिंगे आं शक्ति कन्वेनर इंचार्जखा हिंगे आबुनि परेव 23 मण्डल कमिटी सदस्य हिंखा बेसे फैमिली लगिवती फेगानि 19 परिवार 69 भोटार अब जत नायनायखा बिजेपि तै आंनानि करै आं नायखा तामनो साजागिया बोलते बिजेपि जे नायमानि कुनो बुथाय थाइमानि लामा सपुरैखा आं उसुक बसर तंखा आरो नगद तंगै आं जत साइमानखा तै कुनो करै र ताम तं जुमला सिमि तं ओ पार्टी ओ खिताम न ना हार मुं नों फाइमानि आं और फाइमानिखा बुइनो त उसुक सुबा खाबले बिजेपि नां 12 बोसोर चुबाय नायखा आं ताबु महाराजानो सुबानाय महाराजा तो आनि तिपुरा सानि बाय खाख्लाब सिरि मखल मुक्ति खिगलाय बत रिङै तंब्ले आनि नगसे आं सामुं तांसिनै ता आनि बुबा ग्रानासे आं लगे आं तै बिजेपि तं ताम नाहारमुं आनि नाहारमुं तो तिपुरा सानि बागै साब नाय तंके महाराजा खाख्लाब सिरि कक साइ दं आनि तिपुरा सार मुथांनानि नेक्स्ट जेनेरेशन विभिन्न ति इशु दं महाराजानि जे साख्लाय मुं बिनि जे रिङ बाहाय हिमाले ताबो नेक्स्ट जेनेरेशन चिनि सेराय खुब बरफ तन्नानि जरा बरफ परिनानि जरा आरो जागा रुमानि स्क्रिप्टनि सानो आबो बोरि जागिया मुइ दं आ पार्टी न तनय बनरो राजत्व खाययावै बन खिबि रिखांके तामुंबा आबुनि बागै आं उ मीडिया पार्सन बिसिंते जतन कबगनाय सिनि जेतिफोरा सारकनो बरनो फायदि आरो तंगैबो नों बुआ करै अर तंगैबो बुआ करै के बुफाननक फाइन तांफायदि आनि बुफाननक काहाम फायदि बुफाननक ताम हिने मा हिनगे 184 जन राजबंश हिनि जों साया देबा आबुसिनि फांया दे ओ हानि बुबा ग्राया दे गिनि नगो आं तांसिनि निन मुंखाय बरिन मोहन त्रिपुरा निन मुंखाय तुसाराम दियां ब कामिनि अधिकारी पारान सांग ब बदल टंग माने याकारे तिनि टिप्रो मथनि बानारम आं एक्स प्रेसिडेंट तंगनो 5 बोसोर पुरा प्रेसिडेंट तंहा एरपर के आं बनो गथे सिनाया हिनो या आं के बगान अच्छा त्रिपुरा मथबाय बीजेपी तो हालक मानजय नो हापां नायखुलै दङ एलायन्स दं माने यागुलबो तिनि बीजेपी नो याकारे तांगे फायना नांथाना आं bo buba grama hamya mongke mangmi ke bongke bobuso o samu tangi tongoba next generation ba o amo e bono hamya e no ang phaya निन कामी खाय अधिकारी para निन मुं तुसाराम दियां बसक बुटार सुइ फेकानि नि याक्ते आं याक्ते 69 Thank you, media friends. Tinini or joining logger paika 19 family ni 69 voters. Borokno chung Tipramo thani ningai bubagrani imang tai coba Tiprasani coba borokno chung khabai ko paike lam sukati. bo kamio Tini or the reserve company parao. Paika 3 বছর কানা নাই তো খাই মেলেং মনি পিয়ানোর ওয়ান সুই নাই দি आं 3 বছর বসুক জরা সলাই মাখা आं तामले रै माखा दिउरि जाबो ताबो गो कुनु प्रोजेक्ट कतर सपैरि मेयाखौ ओमफ्राय अबो हाय दिउरि जाबो हाय कायसा पारा ताइ गोबां मा 40 करम सराव बसुक दंना 40 करम सरानो खिबिकांखाय ताइ त्रिपुराव ताइ बसुक अबो हाय दिउरि जाबो हाय पारा दंना जे बसुक गोबां मा खायजाकनाय एडिसिओ रां रहु ट्राइबल नि बागै रां रहु पाहारिन बागै रां रहु 6000 7000 कोटी जदि बसर रै दंगो हुंगाय तिनि न कम्पानि पारा लामा अजे रमनि थांनाय लामा अजे हारुनमनि लामा तिनि कसम बुइने हायके पिस लामांबाय खामु
সামানি আলাদা খাইমানি আলাদা বিধানসভা সগৈনান সাকাং আং অনেক কিছু ওয়ানসুকমানি এমএলএ আংখাই आं निजे अनेक किछु रां तुई फाइमान्नाय अनेक किछु सामुं खाइमान्नाय किन्तु बास्तव अनेक आलादा अजे कोम्पानी पारा लामा पिस लामा खाइनानि बागै 2.5 बोसोर ओंखारि मानि